बेयो जाबाय बर'फोरनि गामियारि ओनसोलाव न'खर न'खर बाहायजाग्रा आइजें जायखौ जोङो बुङो खबाइ आरो खादा। नाथाय बेखौनो जों ओरैबायदि डेक'रेटिभ डिजाइन खालामनानै सोरांनि महर होनानै जों समायना नुहोनो हायो। This is fish carry and basket, which is in use in Bodo community in village area, and it is so beautiful when it decorative design with the reflect of light. नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। थेंक इउ, गोजोन्थों।